थारैनो दासो गोसोखौ स्रां मोनबाय बिबारिया अपारेसन खालामखांनायखाय। र' खबर लानि खेबसे। दिनै सानथाम सानब्रैयानो जाबाय खेबसेबो खबर लायाखै, लानि र'। हेलौ मा खालामदों? मोजाङै दङ ना? मोजाङै दंथ'यो दे दासान्दि नोंनि अननायाव आरो इसोरनि अननायाव। ओमफ्राय उदैफोराथ' सानाय मोनला न'? सानाय सुनाय जेबो? ओहो मोनाखै, हामथारबाय दे फोजोंसार उदै सानाया। दे मुलिफोरखौ मोजाङै जाबानो जाबाय, मुलि हरदोंबा? औ हरदों। दे मोजाङै जाबानो जाबाय आरो बासिना जानो होदोंबा? एसे बासिना जानो होथ'दों र' आरो ओंखामफोरखौ गोरा जानो होआखै। अ दे बिदिनो मोजाङै जाबाय था। दे होमबा नोङो मा खालामदों दा, उन्दुदों नामा? औ उन्दुदों। दे अब्लालाय उन्दुदोंबालाय उनाव रायज्लायगोन दे ना? दे होमबालाय, नोंलाय माथो खालामदों? दङ ओरैनो। दे होमबालाय। दे ओमफ्राय बिबारि? बिबारि? बिबारिजोंसो रायज्लायदों बे फोजोंसारा? नोंखौ मालाबा लोगो हमगोन दे ना सगाव? माने आंथ' नोंसानाव थाङा। मिनिसोराङा आरो आं थांबाथाय गाज्रि मोनोना, बेनिखायनो नोंखौ मालाबा सगावनो लोगो हमनो थांगोन दे, नोंखौ खेबसे नायना फैगोन। ए नंगौ, दे जागोन दे। दे होमबा दोनथ'बाय बिबारि। औ दे। बिबारि, आं मिथिगौ नोङो आंखौ बुंना लानो हायाखै नोंदि आंखौ मोजां मोनो। जानो हागौ नोङो गेजेर ससेयाव आंखौ सैयामोन, नाथाय नोङो आंखौ दानिया मोजां मोनग्रा जाबाय। आं मोनथिबाय बेखौबो, मिनिसोरांनि खुगानिफ्रायसो मोनथिबाय। थारैनो नों जुदि आंखौ मोजां मोनोबा आंबो नोंखौ मोजां मोनफिनगोन, नोंखौ जुलिबो खालामगोन आं बिबारि। नोंखौ बोरैबा आलाय सिलाय अन्थाव बाथाव मोनो आङो। नोंनि बिग्राय हौवाया फैबाथ' मोजाङानो जागोन देनाय, होमबाना आं नोंखौ जुलि खालामा। नाथाय नोंनि हौवाया जुदि फैफिनाबा नोंनि जिउआव, नों बिदि हारसिं आरो गथ' सासे दङ, बोरै गिदिर गोलाव खालामगोन, फरायहोगोन नोङो? इयुनाव मा जागोन? बेसेबा खस्थ' मोनगोन माथो। बेनिखायनो बोरैबा मोनो आङो सानबाथाय। फोजोंसारा दा? गांजेमा गोसोम रानि? फोजोंसारा दा, आं मोनसे खोथा बुंनि। गादावरि आयंआथ' नोंखौ बिबारि आब'जों रायज्लायनो बेसेबा बादा होखायो, थेवब्लाबो नों मानो रायज्लायबाय थायो? माबा ओरैनो रायज्लायाखै आङो। बेहा माने अपारेसन जादों, बेनिखायसो खबर लादोंमोन आङो। नाथाय आदा, नोंखौ रायज्लायनो होखायाखैना गादावरि आयंआ? आयंआ खोनाबाथाय दुखु मोनगोन, नों मानो रायज्लायो? रायज्लायनाङा। गांजेमा गोसोम रानि, नों खिन्थानाङा दे। खिन्थाबा दानो आइया बेसेबा आंखौ रायगोन। दे जागोन दे खिन्था, थेवब्लाबो आदा नोङो बिदि रायज्लायबाय थानाङाना, बियो हाबा जाखांनायखा। गांजेमा गोसोम रानि, आंथ' बिजों ओरैनोसो रायज्लायोना, लोगो बायसि। थेवब्लाबो आदा नों बेजों रायज्लायनो नांखाया, मानो होनबा आयंआनो रायज्लायनो होखायाखै। बिहा अपारेसन जादों नालाय, बेनिखायनो खेबसे खबर लाबाय आरो, बेयावलाय माथो जायोखाय। आंथ' रायज्लायबाय थायाना। नाथाय फोजोंसारा दा, नोंथ' आरो उनाव रायज्लायबावगोन होननानै बुंबावदों माथो। उनावबो नों रायज्लायबावगोन आरो? ओरैनो बुंबाय आरो, मा ओरैनो बुंनो हाया नामा? ओंखाम जाबायना जायाखै? थांदो ओंखामा खुरैदो। आदा नोंखौ ओंखाम जानोसो लिंनो फैदोंमोन आङो, नाथाय बेयावनो खोनाबायदि नोङो बिबारि आब'जों रायज्लायबाय दङ। बिदि रायज्लायबाय थानाङा, आयंआ बेसेबा दुखु मोनगोन आदा। थ' अब्लालाय आदा, ओंखामखौ खुरना दोनखाबाय आङो। थौ ओंखाम जाहैनोसै। साला बे बिबारिखौ मानो दासिमबो बावनो हायाखै बे फोजोंसारादाया? आंसो फोजोंसारादाखौ मोजां मोनो। दाथ' आरो नै फोजोंसारादानि थाखाय गुबुन खैनावसो नायबावबाय। मानो बिदि? आं जायखौबा हास्थायो बेखौ रावखौबो मोना। मानो? हे इसोर, मानो बिदि आंनि जिउआ? मानो एथ' खाफाल गाज्रि आंहा? अनसुमायाबो आंखौ नागारना थांबाय, बिथिंजाय फोजोंसारादाखौबो बेसेबां नाजागासिनो, नाथाय मोनला आङो बेखौ। बुरै हिनजावखौनो बावनो हायाखै दासिमबो बियो। गावगायनि एक्स ना वाइजेड बुङो, बेखौनो दा बावनो हायाखै। बिहामजो, बिहामजो, रावबो गैया नामा न'आव? आफासो माथो, र' आं सियार लायनि। माबा बिहामजो, नोंना बिखुनजोआ गैया नामा न'आव? ओहो गैया आफा, माबा सगाव थांदों। ए होमबालाय माथो मोजाङानो सान्समोन। मायबा बुंदों आफाया? जेबो बुङाखै बिहामजो, नोंलाय माथो मानसियानो बोरैबा गुफुर गावदां साफा जाना दङ बिहामजो? नंगौ नामा आफा? गुफुर जानाय नुदों नोङो आंखौ? औ गुफुर, नायनो मोजां गावदांदां जाना दङ माथो बिहामजो। र' आफा, आङो सियार लायनि। थां बिहामजो थां, दसे नोंजों लेक्सार मारिलांनि, दसे रायज्लायलांनि ना? गाज्रि मोनगोन नामा नोङो बिहामजो?
मोनादे आफा मानो गाज्रि मोननो। होमबालाय दसे लेक्सारखौनो मारिलांनोसै आरोना बिहामजो नोंजोंनो। बाजैयाबोथ' गैया न'आव। ओहो आफा सकआव थांदोंमोन बियो दाबो फैयाखै माथो। रलायनि रसियारखौ। माथो रामोन्दानि हिनजावा गुफुर गावदां साफा जाना दङ हा। गोसोथोनोसो लुबैलायलांबायलै रहर। हा इसे जुदि चान्स होनाय मोनोबा चान्सआनो डान्स मारिनो हागौमोनलै दिनै रावबो गैया। बिखुनजोआबो न'आव गैयानो बिथिंजायथ' रामोन्दायाबो न'आव थाखाया। बिनिखायनो चान्सआवनो डान्स मारिनो हागौमोन रगरा। आफा जिराय। दे होमबा ना आफा नों जिरायथ'नाय आं साहा कापसे फुदुंना लाबोनि र'। नांलाया दे बिहामजो लागिबा उनाव फुदुंनो हागोन। दसे सम रायज्लायनाय आंजों। दिनैसो फैदों नोंसानि न'आव एसे रायज्लायलांनि बिहाव बिहामजो ना मा होनना बुङो बिहामजो? दे जागोन दे आफा ओमफ्राय मोजाङै दङबा न'आव गासैबो? दङ मालाय गासैबो मोजाङै दंजोबो आंहासो मोजाङै गैया बिहामजो। आंहा आरो माथो बुंबावनो हिनजावबो गैजा रोङा। नोंसोर गामिथिंजाय सोरबाफोर दङ नामा एसे बैसो जाना थानायबाबो जागोनलै बिहामजो। नागिरना होदो अननानै आंनो सासे। दे आफा नागिरगोन दे। नाथाय बिदि बैसो जाना थानायबो गैलाना जोंफोर गामियाव सिख्लाफोर गोजासो। हाबा जाजोब्बाय आरो बांसिनानो। सिख्लाबाबो जागोन दे बिहामजो नोंसोरबायदि सिख्लाबाबो जागोन। हा माथो नङा होमबा बिहामजो सिख्लाबाबो सोलियो। मोजांसो सिख्ला हिनजाव मोनबाथाय। बे बोराया बारा थिग नङा दांलै मानसिया। माथो एसे बोरैबा बोरैबा रायज्लायबाय दङ। है आं बारा मोजां मोनाखैलै बोरायखौ। दे होमबा आफाना आङो साहा फुदुंना लाबोनि र' आइयाबो सफैसिगोन खोमा। रायज्लायथ'र' बिहामजो माखौथ' दानो साहा फुदुंलायनांगौ उनाव फुदुंबाबो जागोन दे। दाथ' नोंबो हारसिं नोंनिया बिखुनजोआबो गैया हौवायाबो न'आव थाया। नोंहाबो दरसिस्रि मोनोना बेनिखायनो दसे रायज्लायलांनि दे। माथो हंलासो? बाजैयासो मोनफैबाय माथो। मोनफैनाङा सानदोंमोन आङो मोनफैबायसो साला फाफि बुरिया। बाजै नों सफैबायानो? सफैबायानो माने आंनिया गोबाव जाबाय थांनाया हंला। गोबावसो जादों दिनै। बिहामजो हा माथो गसंबाय थाखो? नै आङो ना एसे लाबोदों बेखौनो एवहै थां। हरायै एवहैनि। बारा फाफरबायसो एवफ्रामनाङा दै आं मोजां मोना बेफोरबायदिखौ। ओंख्रिफोरखौबो मोजाङै संनो रोङा। जागोन दे आयै माजों संनांगौ? जेबो ओंख्रिखौनो मोनबोआसैहाय दिनै। थाइसुम आरो आलुजोंनो संबानो जाबाय। दे जागोन दे। मा हंला दिनैसो फैदों माथो जोंहानियावलाय। ओरैनोसो फैखो ना मायबा हकमाव फैखो? ओरैनोथ' फैखाया र' नोङो। न'आव रावबो गैया होनना मोनथिनासो आङो सानसावनो डान्स मारिनो फैदोंमोन नाथाय नों सफैबायसो साला। दहायनो नुखादोंमोन आं नोंखौ हाथायाव थांनाय बेनिखायनो फैदोंमोन आं। साला एसे दहायनो फैनांगौमोन। हिनजावबो गैजा रोङाना संनायावनो खावनायावनो गोबाव जाबाय आंहाबो। ओरैनो नोंसोरखौनो खबर लालांनो होननानै हाबफैदोंमोनलै बाजै। फैनायबो जाथाराना बिनिखायनो दिनै गोसोखांनानै फैबाय। मा बिहामजोआलाय माथो नोंसानिया गावदांदां साफा जानानै दङ? साफा गावदां जानानै मा जानो हंला। जेबो गियानानो गैया। बिखुनजोखौ बिखुनजो बायसिखौनो साना रुवाथि बायसिसो सानो। थै बाजै मानो बिखुनजो बायसि साना जानो मोजाङानो माथो बिहामजोआलाय। नायनोबो मोजां गुफुरै गावदाङै ओमफ्राय माथो मावनाय दांनायफोरावबो मोजां खोमा। मोजां नङा ओरैनो मानसिफोर फैबाथाय मोजां जाना दिन्थिफ्लायो आरो। आंनोबो सासे नागिरना होदोलै बाजै नोंनि बिहामजो बायसिनो गुफुरै गावदाङै लावगिगि। नागिरसाबा नागिरबाबो अबाव मोननो दालाय मालाय बुकिं गोजा। आरो बिहामजो मोनबा एसे सिख्ला हिनजावलाय अबाव मोनबावनोहाय। राग'नायफोरखौनो लाबोनांगोन आरो नोङो। बे सिख्ला गोरलैफोरालाय नों बोराय मांग्रांजों मानो फैनो हंला। बुंनायखाय गाज्रि मोननाङा आरो आङो बिबाजैखायसो बुंबाय। खाफालाव दंबा मोनगोनलै बाजै। दानो नोंनि बिहामजोखौनो थिखांना लांनोसै नामा होमबाल? खुगा सिङावलाय मा बुंबाय थाखोहाय नोङो हंला ना आंखौसो मायबाफोर बुंबाय गाज्रि मोनबाय ना मायो?
आंखौलाय मा गाज्रि मोननोलै बाजै जिखिजाया सासे हिनजाव नागिरना होदोलै लांदांदां जाथारबाय आं बाजै माथो अनथारला अनदोब्रा एसे बिबोनांखौ बाजै दै एकदम लांदांदां जाथारबाय बेथो दा मोनाबा आजिखालिनि जुगाव हिनजाव नागिरना मोननाया सहस नङा हंला बापरे बाप होमबालाय नोंनि बिहामजोआवनो दिखांना लांनोसै मा बुंबाय थायाखैहाय नोङो हंला खुगा सिङावनो आं जेबो बुजि मोनाखै माथो बुंबावनो आरो बाजै नागिरदो आंनि थाखाय अननानै बिजुलि सथ्रि थास' बिथ्रि नोंखौ दिनै आं टाउनाव लांनोसो बेरायनो मा टाउनाव लांलायनांगौ बियो बुंदोंमोन ना हौवाखौ नागिरनो थांगोन होननाया आंहा बेयावनो सानसे बेखौ गारिनि सिगाङाव नाख्लायना होगोन रखर बिमा फिसा सानैबो थैखागोन बिसोरो बिमा फिसा सानैबो थैबासो आंहा सान्थि मोनगोन बे जिउआव नङाबा बिसोरो गोबाब गोहद्दि नामा होनना बुङो हिन्दी डाइलग बुंनोबो रोंला आङो गोबाब गाहाद्दि जाना थागोन माने लामानि सु जाना थागोन बिसोरो आंनि गथ'आथ' जोनोम जाथ'वाखै र' उदै सिङावनो दङ थेवब्लाबो बिसोर सानैखौ ओरैबायदि माने नायनो हाया आङो बे गथ'आ बुहुमावनो फैयाखै थेवब्लाबो नायनो हाया बे जोनोम जाबाथ' आरो बिजिदा बिसोरजोंसो थांगोन बिजिदा आंनिसो बिजुलि सथ्रि खोनादोंना नोङो हो बेटालि बे जिउआव बिजिदा खालि आंनिल' आरो आंबो खालि बिजितनिल' आंनोबो बिनि अनगा रावखौबो नांखाला आरो बेखौबो आङो गुबुननि जानो होआ नों साला बेयाव आंनि रुमाव फैनानै नोङो बिजित नागिरनो फैग्रा आसल मानसिनावसो फैदों नोङो मिथिबाय आसल मानसिनावसो उर्मिला सोरखौबा रागा जोंदों नामा नोङो माथो मोखाङाव नायनानै सोरखौबा बिराद रागा जोंनाय बायदिसो नुबाय आं नोंनि हौवाखौनो रागा जोंदों आरो बिजित गुमैखौ नोंखौ बिदि थगा होयो आरो सोरबाखि मानसिया एथ' गाज्रि थायो आरो आयु अन्थाव बाथाव एसेबां अनसुलि हिनजाव थानायनि उनावबो सोर बैथालिखौ बियो हाबा खालामबावदों बेनोथ' उर्मिला सोर हिनजाव जानांगौ बियो बे हिनजावखौ मोनबाथाय आं फुरा खिबुखौ हासिखागोन आं एम्फौ जाहोखागोन आं खिबुखौ हास'गोन नङा सिगाङावनो आङो बेखौ खानानै बेखौ लंथं खालामनानै खिबावनो हास'गोन आं ओमफ्राय बिदिनो दोनगोन बेखौ सानथाम सानब्रैसो ओमफ्राय एम्फौ नांहोगोन आं एम्फौ नुदोंना आंखौ एम्फौसो नांहोबावनो नागिरोलै बाल नोंखौबो हनै नागानायाव गैया नोंखौ दिनै सानसेयावनो आङो डान्स मारिखागोन ओरैबायदि माने आंथ' नोंखौ नाख्लायबा रावबो मोनथिनायबो नंखाया नोंखौ हारसिंनो एक्सिडेन्ट जानाय बायदि मोनगोन मानसिफोरा थौ बिजुलि बे नोंनि थके बास हौवाखौ नागिरहैनो थांसैथ' जोंहा हिनजावखौ मोनबा जोंहा खिबुआव माबाबो बानलुबो सेफ्लेनांगोन न' जोंनिया बानलु उर्मिला बानलु खेबजां थुफ्लेनासो होबावगोन आं बिनि खिबुआल' नङा उर्मिला एकदम अबावबा एकदम गाज्रि जायगाफोरावनो थुफ्लेजोबनो हागोन आं मालायनि हौवा सेग्रा बियो साला फाफि बैथालि नों गावनो थैसिगोन बिजुलि बेद्दां बिजुलि सथ्रि आंखौ नोङो बुथारनो प्लेनिंसो खालामबाय दङ ना नोंखौनो बुथारगोन नोङो थुदो उर्मिला थांसै जोंहा नागिरनो फाफिखौ भाराखौ आं होगोन दे आंनाव फैसा दङ दिनै सानसेया बिसोरखौनो नागिरबाय थागोन बाल नागिरनानै मानसिफोर सिगाङावनो दामगोन बैथालि आंनो मिथिबाय नों हाखाया नोङो उल्था गावसो थैसिगोन तू अपना मौत खुद ही बुला रहा है बुजि पाइसेन हा बुजि पाइसेन थौ थांसै दानो थांसैथ' थौ दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोलाव खालामनो सानदोंमोन नाथाय जोंनिथिंजाय कारेन्ट गैया आरोना एकदम बार गोसा फैदोंमोन जोंनिथिंजाय अन्थाइबो फैदोंमोन बोथोरानो बेसेबा गाज्रि मैया दाखालिनिफ्रायनो अखा हागासिनो माने अखायानो सानफ्रोमबो हायो लोगोफोर भिडिअ बानायनोनो बारा मोजाङै चान्स मोना आरोना दिनथ' ओरैबायदि बार अखा अन्थाइ माने एकदम लाइनानो दसेल' फैदोंमोन आरोना ओमफ्राय थांफिनबाय बेनिखायनो दसेल' बानायबाय आं नङाबाथाय आङो एकदम आधा घन्टासो बानायनो सानदोंमोन दिनै बेखिनिखौनो नायथ' आरोना लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोना जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय दे होमबा लोगोफोरना थाथ'लायदो गाबोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा गाबोन एसे गोलावैनो हगारनाय जागोन
थाथ'लायदो लोगोफोर थेंक इउ